Tiger kaji जानोसै जोंहा नै लोगोफोर बाबानो को देजोबो देजोबदो दे माबायदि आंथ' जाफेराखै दासिमबो नै बेजों देग्लिजोबसैना बानलुआ दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आङो माबायदि बानायोथाय हनै सेलायलायबाय बाथोन देनो थौसिफ्राव दे आयौ माथो थौसि आखाइखौ गोजौआवसो दोनदों बिदिसो देयो खुगाया गोद्राय नामा थौसि आखाइना मा होनो जाग्राया नै आयंआ जाग्राया हरो नै जायो आयं दोननो खनसे जालाय गोरलैफ्रा जाग्राफ्रा नेगासिनो दं माथो गोजा गोजा जाजोब्बाय ना ने गोजा जाजोब्बाय दे बालाजों फुनसै नामा गुफुर जानायनि बालाजों फुनो आयं ब्रासजों फुननांगौ फार्स्ट टाइम जानाय नांगौ र' एसे आंहालाहाय नै देबाय बाथोना आयौ नुहुराहाय खोमसिथार खोमसिथारलाय ओरैखैलाय ए बैखौ होआखै बेखौ होआ दा होगोन बिदियाव होयो बेखौ नायलाय मा सननाव गायनायमोन बेबा कालारा आलदा दा नुवाखै बिबारफ्रा सिंनि बिबारा खर' फुजायोनो बेजों आयै नोंनि खानायखौ नैबेजों माबागोन दे खर' लोबगोन नैबेहा एबार दैलांनि ना नै गोदान थायनायनो मानबावो जाहैदों जाग्राफ्रा मिन्थियो मालाय ओंखायनो होआखै बेखौ आंनि गंगायखौ होगोन हालदै एसे होबाय संख्रि एसे होबाय असै बसलाय थिनजादा दे लाबो डिजेल दंबावोबा होआखै र' मामि र' बेयो आगरसो नै बेखौ होबावनोसै थाब नोंसिनि रायलायनाया मोनसे मोजाला दायो बिबा नोंनि सोरजि नाया सोलाय सोल' गोसोम दाखोन गाबोन बाय सोरनि लगायबाय लगायबाय नै लगायबाय आंखौनो नांलायलाय आं स्टेनल' जानानै थाखानोसै दे नोंसोरनो बुंजोबथारदों मा मा दंबावो बुंबाव गोथाव मोदोमबायना गोथां आलु गोथां गेब्लेलाय अयनायसो गेब्लेमोन बिदिलाय मोनसे जानाय नायनो एसे राखेबदां मोनसेल' फैबायाथ' फैयासै नोंसिनाव सानबाय दां ना संख्रि एसेबाव नै जान बाजाया बै आजावनायफोरनो दान्दा होथ' एसे आखाइ मेंथों एफा बुरजा जानाय नङाथ' जानोसै लोगोफोर टेस्टि